যতন কুটুমলাयै যতন খাবাক সাকলাयै फारांगि सारि गान हिमालय बिश्वजित देबरमान लाग जुदि आवासटिखै जों बन्द खालामाखै दिनै आंनि नगांगानो दिनै बिनि नगांगानो नेक्स्ट जेनेरेशन अमाहाके नेक्स्ट जेनेरेशन जों अमाहाके मुथा खालामनांला अमा बुसुतों तंगैनो थांनाय बुसुतों जाहाथे तंगिया तै खालाय मुथा खालामनायनि बागै जतन आवासटि सारि हिनाय जतन कबो मोननानै आं बारा सानखालि भाई मंजल खाने जो ताकू बुकू अकरा चक्रा तो सोनो आनी खासं माते थांबाय याफारो जे अमाहायके जों प्रोटेस्ट रैली खादिनि नांगौ तिनि जों नुखा त्रिपुरा हास्तेव नागरिक सुरक्षा मंच ते मिजु कन्वेंशन बाय बाहायके तिनि बिश्वजित देबरमा बुई बुथारजाखा आबो त्रिपुरा हास्तेनि जत बरनो नुबायखा तिनि फुङायखेनो जों बिश्वजित देबरमा ताकू बिश्वजित नगो थांफायखा ताबु जों तिथिलतिनो अजागा रैली उनि तमान बागै तिनि आदंराव आनो रिकमेन्ड बागै हाबै थांगि गाबोन बागै थाइखा जों बिनि नगद थांगि जेबाबो बिनि बुङा बुफाबाय कक्सागा बंनि जे माने खामानि मुक्ति रक ननगुसिम मुक्ति खालायजा के जों बंनि लगी हामसानो दंनाय आमते हायके जों बरबनो पावगि बुखा बरंनि जे सिगांनि जे प्रग्राम रक जे पान्दार खालायजा माने हाम्रो बेबा जत जागावनो जों सुबासु खालायनाय एके जे आनिसलाय सिगांसिनि बायसानो साइखना जों बनो बाहाय बाहायके दाम रक गाबि खालायजा बबे जाबि मारिनाय मुखुंगो नागारा 25 लाख टाका रां मारिनाय दाबो त्रिपुरा हास्तेव जे कान्चनपुर दंनाय जे त्रिपुरा हिंजांनाय रक बर बासा माइरं रक माचाया रेशन बन्द रक खालायजों माने आमर जों मियानो डीएम बाय कक्सावै तिनिनि बिसिनो सिकिउरिटि रकरै आजागा बरनो तिनि माइरं रक रिउइ दंग जों तिनि नुखा मकल बायथां दाबो ससियेल मिडियानि जुग बाहायके सिनि बरक खरकसा बिनि बयस मात्र 26 बोसोरसोखौ बाहायके लामाव खिखलाय मुसु खायके पशु हायके वाग्रक न बुतुइ बुइ बथालायके नुखा हायनो सिनि बरक सुदु दाबु सिनि आगियाव आमति खेन बथार जागो सिनि रबिलिटन सं जेफोर जिरानियाव थिका आप्रो बरक अम हायकेनो बथार जागो आप्रो किन्तु ससियल मिडिया ते यागो केमेरा रकुरिन बागै जों आमरो नुलिया थिनांगो सिनि तो फारक आमति ता उखुं आमति हायके चिंते ते सातक जाक्सितों आमति हायके ता बुजाक्सितों ता बुथार जाक्सितों ओ नाहार मुंनो नाहारिनो जों त्रिपुरा हिंजानाय रक जों तेके विशेष खालाय जोंनि आईपीएफटी पार्टी खालायनाय रक जों त्रिपुरा लेन्ड सानो आबन बागैनो सानो जों तिनि साननानै दाङै बाय दंबा जों तिनि हाव तंथु तिनि जों तिनि अमा हायके पशु हायके बुइ बुथार जाका थिनांगो जे बुथार जागनि काम सु दंबा आबन बागैनो जों कैसे सेपारेट स्टेट नांगौ त्रिपुरा लेन्ड नांगौ जों अजागा एक्चुअली राजनीतिनि कक सानानै कक गया तिया गोबां बरकनो माजरा बेरि कक सालायो कायसा राजनीति बदल ते कायसा राजनीति बदलनि हामिया खाय सालायो तियाबा आं तिनि कयनानै मुचुंगो सारा त्रिपुरानि जे राजनीति बदल खालायनाय इफा नंथु अम हाय बिश्वजित देबरमा हाय जेबाबे पशु हायके बुथार जाका जागा कुनु राजनीतिनि कक तासादि जतन जों थानसा खायाखै गुबुननि दफारकसे थानसा खाय अम हायके आन्दोलन खालायमा नंखाय जोंखाय ताङै माया तंनायबा दामनि बागै बिश्वजित बुथार जामाने हायके नागरिक सुरक्षा मंच ते मिजु कन्वेंशन बाय जे बन्द खालायजाक माने 16 तारिखनि सिमि जे बरक जे एक नागारे बन्द खालायफायमाने आजागा आईपीएफटी रखै ताङै कक साया आईपीएफटी नि मिनिस्टार एमएलए रखै ताङै कक साया आं सारानि मुचुंगो जत ककनो जत जागाव सावैमानिया जों जे डीजी बाय कक साइतं मानि डीजी बाय कक साइतं मानि जों जे डीआईजी समय कक सावै कक बिसिंते बाहायके आन्दोलन मखाग्रिमान आकरनो जों बाहायके मीडियाव फाटसाखै सानायबा जों एक नागारे मियाबो ताकबो जों आरनि एसपी बाय डीआईजी बाय कक साइतं स्टेटास बो जागा बम हायंखा तामखाय केस ना जागा जों जागा सोमोतो केस नादे नाजागिया आबर जों कन्टिन्यू खबर नाय दङते आकरनो जों बाहायके निउसआव फाटसाखै सारनायबा जों आबनो सामुखाय दङ जत जागा जत कक सावैमानिया एबं जरा फायके आबो अबশ্যই साजागनाय कियाबा नोंता इनभेस्टिगेशन चलै दङ अ जागारखौ नोंता फाटसाखै जत कक सावैमानिया हायफानो जों मा साका कारण गोबांमा बरकनिनो मुचुंगो जे ताकबो अबस्थाय दं गोबांमा बरक मुचुंजागो सायमाननि जे बिसोर जे देबरमा बुथारजाकबोनि
tabuk bo অবস্থা tong bini present status tamo amo jotono saiman namo sungo ta present status ka omono je dino bothar jaka adino kaisa সরকারি ভাবে সুমুটো কেস না জাকা abon pore miya boje office chakri khayo fire service ajagan incharge bo miya FIR khaika tini Biswajit Debormani bipo FIR khaika Nepaltila police station thangai tabuk apatot 3টা কেস register ke sing SP no saka je o koyekdin bisingono jotino o main culprit romui man yangkai sing tirprani tiprasar kam khainai sing abo kinango koyekdin pore jodin romui manya kongkai sing bobishoto जों कठोर आन्दोलन खालायनाय हिनि जों बनो साजार बरक बो साइटलय दङ बाहायके बरक एरेस्ट खालायनाय भिडिअ क्लिपनि बिसिनि जतन नुगै दङ आं सागा भिडिअ क्लिप नुगै दङ साबनि मोबाइल बेटि साका अब बाहायके स्प्रेडिं का आबन नरक नायदि जों बरनो साइरिजाक जों आबनो करिबो सिनि जे माचा यामान yang तंनाय दङ मबो माचा यामान जत दिगिनो जों खेल मानारगो गाय तिरप्रानि जत तिप्रासारनो लुक्रना अमनो कन्याम सुंग जे बुइनि कक बाय हाइनो उत्तेजना तांगदि जों तिरि सामु खाय दङ जतन शान्ति खाय गोजां खायनो सिनि आन्दोलन जों तिनि जेबाबे अजागा खालायलायखा जों जत जागान खाय दङ सुदु अजागा सेमिया सारा तिरप्राव जत जागानो खाय दङ गाय ता जों फाइब्रो सिनि बायजालबो जों खायो आरोबो मानजा बुका आरोबो चलिलि दङ माहाय गोबां जागा करबो साब्रुम बिलुनिया धर्मनगर जत जागान चलि दङ आबो चलिमानि एकटान कारण जों दफाना हामजागो दफानि बागै जों जतन खायो आबन बागैनि अहाब अहाय सामु खालायमानो ngai tini oro je faini rong haini hai teisa pipeline ate hamba yafaro dofani bagai jotono khayogbi nkaino tini dofa mo thangsak nai hamba jodi justice maya khai mangi kang step bahai justice maya khai nta justice mas mari nai maya khai amti kun kok sikri mas mari nai karon naina di जों obo je borok mane Biswajit Deborma jebabe bothar jaka abo police mohol hoite तिप्रा साया बरक फानसे वानजि फानसे ओ जे आ घटना रकनो बरक बेलेखिनो सेलेंजागो जों तो बेलेखिनो सेलेंजाखा बयबो सेलेंजागै दं बे तिनि अमो हाइरंनो जों जुदि जास्टिस मानि हांगाय जों खिनांगोते जास्टिस माननानि ता आसा दि हामबाय